हामबाय जों दिनै आरो जयेन्ट एक्शन कमिटि अफ सिविल सोसाइटि थुंगै जों प्रेस मिट खायनि मावफायगोन पुलिन साइमान आं जयेन्ट एक्शन कमिटि अफ सिविल सोसाइटि सो गोबां अर्गेनाइजेशन मिलियाव सनाबजाब दिनै आरो बिसाव प्रेजेन्ट जाय आईडब्ल्यूएस जोंनि यां संगीता देब्रुङा जोंनि बुकुफोरा सपनारिया लयार एसोसिएशननि चिन्ताखौ अरुप देब्रुङा जोंनि बर' ससियेल कालचारेल अर्गेनाइजेशननि जोंनि माताफोरा जीएस लाल बहादुर रियां त्रिपुरा मथानि रेनल देब्रुङा टीएसएफनि सुनील जों दिनै आरो प्रेस मिट खालामनायनि मेन रिजन मियानि इन्सिडेन्ट साइमा काना 21 तारिख जे पानी सागर नागरिक सुरक्षा मंच मिजु कन्वेंशन मिलुई लगातार 6 days स्ट्राइक कॉल खायो मियाका बर हाईवे फाइट बर लामा का सुनानि सेंका आज राव जों पुलिना कन्टेम जानो जे मुभमेंट खायनि जथे अधिकार दङ फिया मुभमेंट खायनि पुलिस र जे प्रोटेस्ट र पगन गुलि कमानि अब जों जेसाफोरन थ जे कोनो मुभमेंट खायनि थानि गुलि कमान ब्लेस आया आबनो जों कन्टेम जानोगो आम से जों कन्टेम मा जानोगो जे प्रोटेस्ट नि बुंगै एजिटेशन नि मुंगै कासे इनोसेंट बरक सिनि बरक बाइक चालुगै जे फाइमानि फायर सार्भिसेस आइदि खाय चिन्ताखौ बिश्वजित देब्रना बनो जे बुई बरक बथारका अब ब्लेकि सेलमा सिसस सामु आबनि बागै जों जयेन्ट एक्शन होते चीफ मिनिस्टर डिमांड खायो जे जे मुभमेंट एजिटेशन खायतिनि जे लीडरशिप जे लीडर खाय बंनि अगेंस्ट इमीडिएट एक्शन नाहाना नंथो लीगल एक्शन नाहाना नंथो आबनो कम्युनियल त्रं यवै जे लीड खायनि बंनि अगेंस्ट एक्शन नाहाना बागै जों अर दाबि खायो जों तिनि डिमांड दङ दिनि जे त्रिपुरा राज्यआव जों नुखा जेकुनु इन्डियाआव सरकार आईपीसी 144 sections jadi impose खायगे हांगाय आज खरबुनि बुरिनि बिसि बरक गादारं माया ते कोन गादारंनि परमिशन करै त्रिपुरा हिस्ट्री में जों नुगियाखौ इन्डियाआव नुगियाखौ आम जता मानिनानै बाध्य हेबो तिनि नागरिक सुरक्षा मंचनि उंग्रबा साबतंगै बर आमाहाय सरकारनि जे रुल्स न मानियावै निजिनि मतेखाय लगातार गथखौ मुभमेंट खायदोखा सरकार बाहायके बर कन्ट्रोल खायदों आरो बकायसो क्वेश्चन चिन्ह अमहाय जदि तो हांकाय नेक्स्ट टाइम नेक्स्ट फ्यूचर जे कोनो संगठन आमाय रुल्स होबेनि केयर कोनो केयर थाइगो आउन बेगै अम टोटली त्रिपुरा गवर्नमेंटनि रेस्पॉन्सिबल रुल्स न मेंटेन लॉ एंड ऑर्डर न मेंटेन खायनि जे रुल्स होबेनि बिनि एगेंस्ट एक्शन हानानि आवन हाना केबो जों ताबसो जरा सरकार बंनि तै तामि जेनेरेशन नरम मनोबा फनुक जों साइमि मुभमेंट खायनि जतिन अधिकार दङ आम सिनसुन केमनि एगेंस्ट तिनि डिमांड दंनाय विश्वजित डेभलपमेंट आपको बिनि बागै जस्टिस बेनांत सरकार hey रियल इज ए फोर कॉर्नर एग्रीमेंट आमा जे आगि जे तमानि एग्रीमेंट फिक्स माने आबनो न फाइनलाइज खायनथ सरकार जदि नरम ह केबनि मुभमेंट बाय जदि बंनि डिसिजन पर जदि विथड्र खायनका आमा सरकार बं थानि उइक जों सिजांनाय जों खानाव खाना बंनि आसा बंनि जे मीटिंग दङ सेबा जे लीडर्स अफ बथारका लीडर्स बायनो चीफ मिनिस्टर मीटिंग आरो जों नजरै दङ बमा हायनाय जों नायनि जे सरकार डिसिजन बंनि चापनि अनुसार बरक चाप पथक ना बंनि डिसिजन बरक मेंटेन खायतो अरो जों जत सम्प्रदाय बरक सानकले जे कोनो सुरक्षा मंच कोनो बरनि कोनो खति करे तिनि जे बर आईडीपी ना जे रियां मिजोराम फाइनेंसिन ताको संनो जागा रेमानाव टोटल एडीसी एरियानि सरकारनि जागा केमनि जागा सेगिरिया आरो सेटलमेंट खायथिना आरो केबन खमजाकरि जे नगरतारि कांचनपुर एरिया केबनि बुफानि सम्पतिया जे आरो नगर खायनि दाबि खायनि सिन आरो रिमाय नै साबन पावर रिखाबा सरकार जे जागा रिनामा संगा जागा रिमानो जों फनसो खायाखौ गाबोनो जों नासि दङ आउनि बागै जों ओ जे इंसिडेंट ओ जे मैटर जों इशुना जों नजरै दङ जयेन्ट एक्शन कमिटि नङाबा जों बार चीफ मिनिस्टर न जे प्रो साइनिंग का आफ्टर चीफ मिनिस्टर जों बर 2 times 6 तारिख जून the 2nd August of जों मेमोरेंडम सबमिट खायके बंनि रिहेबिलिटेशन तारातारि इम्प्लीमेंट प्रैक्टिकली इम्प्लीमेंट खायनि बागै अबनो तिनि प्रेस मेन ऑब्जेक्टिव